ने ना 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 ने ना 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 दुब्रि हाग्रानि निहोरबादि। खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायफिननाय जाबाय। दिनै आं उदालगुरियाव दङ। आंजों लोगोसे नोंथांमोना नुनो मोनदों सासे बर'नि मुंदांखा रोजाबगिरि सिंगार, बिथांनि मुङा जाबाय कष्टकार दैमारि। स' नोंथांखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। स' दिनै आं बिथांखौ लोगो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों। दिनै आं बिथांखौ लोगो मोननानै थानो हायि, आं बिथांजों इन्टारभिउ लानो बे भिडिअखौ बानायब्रबनाय जादों। नोंथाङा मालानिफ्राय मेथाइखौ रोजाबजेनदोंमोन? आदा आंथ' ओरैनो बुंनो थाङोब्ला जोनोमनि उनाव 10 इयार्सनि उनावनो आङो कर्सखौथ' लायाखै। गड गिफ्टेड होनना बुंनांगोन जायखौ जोङो इसोरनिफ्राय मोननाय बोर। इसोरनिल' नङा, रायजोफोर उदालगुरिनिफ्राय लानानै जेसेबां बर' समाज दङ, नोंथांमोननि अनसायनायाव आङो दिनैसिम सासे बर'नि आर्टिस्ट हिसाबै नोंथांमोनजों आशीर्बाद मोननाय हिसाबै जौगानानै दं। रायजोफोर जायखौ नोंथांमोना नुदों, नोंथांमोनासो नाम होदों आंखौ कष्टकार दैमारि होननानै। आंहाथ' जेबो पावार गैयामोन आदा। औ दे आदसा, नोंथांखौ फार्स्टआव जों मिथियोमोन जे नोंथाङा गस्पेल संफोर रोजाबोमोन। बेनि उनाव नोंथाङा दायो फिल्मावबो मेथाइ रोजाबोसै। बेफोर माबादि जानाय, बेनि सोमोन्दै एसे जारिमिनखौ बुंनो हाबा आं गोजोनगौमोन। खोथाया जाहैबाय, आङो आफा इसोर आनान गसाइनि अननायाव 2005 निफ्राय स्टार्टिं खालामनायमोन आंनि जार्निखौ। आं बे समाव क्लास 7 मोन आरो 2007-08 आव आङो मेट्रिक पास खालामबाय। अब्ला आङो रैमाल दैमारि, एक्टर यस, बसुमतारी यस, रैमाल बसुमतारी, बिथांजों मोनसे कमप्रमाइस खालामदोंमोन आदाजों आंजों। आदा जोङो उदालगुरि इन्डास्ट्रि हिसाबै बर' सावथुन मुलुगनि मोनसे फिल्म बनायनोसै नामा होननानै। बे समाव जोंहा जाहैबाय थुलुंगानि नेरसोन। औ आदसा आदसा, बे मिउजिक भिडिअ'मोन आरो बियो ना फिल्ममोन ना? बेवहाय मेथाइ रोजाबनो नोंथाङाबो खाबु मोनदोंमोन। बबे मेथाइखौ रोजाबजेनदोंमोन फिल्माव नोंथाङा? बेनो आंनि गिबि बर' मुलुगनि सावथुन हिसाबै मेथाइआ आंनि सिगाङाव दंमोन, जायखौ जोङो ट्रेन साइटिं ओरैबायदि खस्थ' खालामनानै, ट्रेनबो गैया थारमाने बै समाव 3 घन्टा 4 घन्टा नेनो गोनां जायो उदालगुरिनिफ्राय हरसिंगा टु रङिया। बे समखौ लानानै जों सानबाय बेयो माबा मोनसे जोंनि इसोरनिफ्राय होनाय अबदान खोमा, बिदिसो जोङो जानो हागौ। बेखौ जोङो माबा मोनसे लानानै, फोथायनाय लानानै जों आवगायलांबाय थाबाय। ओमफ्राय लामा थांनायावनो थुलुंगानि नेरसोननि गितआ जाहैबाय दुखुनि सम नङा बियो। नैबेनो मोननै लाइन रोजाबनानै दिन्थिनो हागोन नामा फार्स्ट टाइम रोजाबनाय मेथाइखौ? हागोन आदा हागोन। दुखुनि सम नङा जोंनि गेजेराव, हाय हाय मानो नागारलांखो जोंखौ गारनानै। थारैनो बिथाङा जोंनि उदालगुरियाव जोनोम मोननाय सासे मोजां मेथाइ रोजाबगिरि आरो बिथाङा मेथाइ रोजाबनो थाखाय जेबो ट्रेनिं लायाखै। बिथांनि गाराङा थारैनो गड गिफ्टेड, इसोरनिफ्राय मोननाय गारां होनजायो। बिथाङा जोबोद मोजां मेथाइ रोजाबो आरो आङो बिथांनि ग्रेट फेन। दायो आरोबाव आं मोनसे मेथाइ रोजाबनो बिथांखौ खावलायबावनो, नोंथांनि बेस्ट सं बेखौ रोजाबना होबा आङो मोजां मोनगौमोन। खुलुमबाय रायजोफोर, आङो दायनाया सोर बे मेथाइजों एवार्ड मोनजेननाय बर' इन्डास्ट्रियाव सावथुन मुलुगाव। जेरैहाय हरनि समाव आं उन्दुनो हालिया, देहा सोलेर आंनि दुंहाव जायो, बे मेथाइजों आङो एवार्ड मोननाय बादिब्ला नोंथाङा हारिनि थाखाय, हारिनि आफादनि थाखाय दोंसे मेथाइ कम्प'ज खालामगासिनो दङ।
बे माबादि जागोन माखौ लानानै बेखौहाय कम्प'ज खालामनाय जादों नोंथाङा एसे बुंनो हाबा जों गोजोनगौमोन। बेयाव बड'सा होननाय मानसिया आंखौ लोगो मोनदोंमोन, जायहा बर्मानि बाक्सा बर्मा। बिथाङाथ' उदालगुरियाव फैबाय, बिथाङा इडुकेटेड MA फरायनाय मानसि। सारा दा बर्तमान बर्मा समस्तियाव MLA जानानै दं। बिथाङा आंखौ लोगो मोनबाय उदालगुरियाव, ओमफ्राय लोगो मोननानै बिदि आंखौ लानानै थांबाय। सानसेखालि हराव माबा ससे सरनैसो मेथाइ खननायमोन आलायारननि, बेखौ मोजां मोननानै बिथाङा डाइरेक्ट एक्टिभ खालामना होबाय आंखौ, थुलुंगा नेरसोन खननांगौ, ओमफ्राय आंनि मेथाइ खननांगौ। बर' लाइब्रेरि हिसाबै बा बर' स्टाफ हिसाबै आङो एसे आवगायबाय नालाय एसे गम मोनबाय। ओमफ्राय आंखौ जाथिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बा जायफ्रा आफादनि खामानि मावो बिथांमोना इनभाइट खालामो, जाथिनि मेथाइ खननांगौ कस्तकार दैमारि नोंथां होननानै, बेनिखायनो लिंहरो। ओमफ्राय आङो फार्स्टआव थुलुंगा नेरसोनखौ खननायमोन, बिनि उनाव एसे प्राउड जाबाय, फैबाय, लिंहरबाय थायो बिथांमोना बार्थडेआव अबावबा गावसोरनि मुंख्लं सेरेमनियाव बा जाथिनि माबा मोनसे प्रग्रामाव। ओमफ्राय आङो सानसेखालि दाउ नङामोन सैमा नङामोन नोंथांमोनजों होसो होसो गावथारजानो हाग्राबारियाव लेवार बेरलाव बाजायै बेफोर मेथाइखौ खननायमोन आं। बेयावनो एसे बिथांमोना आंखौ जाथि हिसाबै मोजां मोननानै अनसायनानै बर्तमानहालागै बिथांमोना इनभाइट खालायो, अनसायनाय बिथांमोना खोन्थायो। दायो जोङो प्रिमियार स्टुडिअ'आव दङ। दायो नोंथाङा प्रिमियार स्टुडिअ'आवनो मेथाइखौहाय कम्प'ज खालामनाय जायो बा रिलिज खालामनाय जायो। स' नोंथाङा बेयावहाय बे स्टुडिअ'आव मबे संखौ बा मबे मेथाइखौ बांसिन मोजां मोनो आरो बे मेथाइखौ रोजाबना दिन्थिबा जों गोजोनगौमोन। मोजां मोननायाथ' दा बहुद मेथाइखौनो मोजां मोनो, बाट आंनि फार्स्ट टाइम कम्प'ज खालामनाय जिरि आरो दंबावो, बाखिखौ आङो उनाव बुंसिगोन नोंथांनो। औ जिरिखौ बे हिसाबै जिरि मेथाइआ सागर मुसाहारि, गहपुरनि सासे एक्टर, एक्स आर्मि, आरो लोगोसे बिथाङा प्रडिउसारबो बर' सावथुन मुलुगनि। आं जाय सावथुन मुलुगाव मेथाइखौ खननायमोन थांनाय बोसोराव जिरि बोहैनाय दै बादि सना जोंनि मोजां मोनज्लायनाया अरायबो जोंनानै थाथों बोहैबाय थाथों निजोरा जानानै बे बुहुमा। नैबेमोन। ओमफ्राय आरो बिनि उनाव खनदोंमोन आङो ने ना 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 ने ना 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 दुब्रि हाग्रानि निहोर बादि। बिनि उनाव फैगासिनो आरोबाव दा नै दुर्गा फुजा फैगासिनो, खारन रायजोफोर माने खोथाया जाहैबाय प्रग्रामखौनो खालामनो होआनो हेमन्त मामाया, माथो बुंबावनो। औ थांनाय बोसोर माबायाव बैसागुआव मोननै मोनथामसो प्रग्राम मोनहांनाय समावनो आंखौ केस होनो नागिरनायमोन, बाट नैबे दुर्गा फुजा टाइमाव आङो एक्सेप्ट खालामनो हाया बे बाथ्राखौ। आं दुर्गा फुजायाव जेनेखा हलेव प्रग्राम खालामगोन आरो खामबायानो थादों। दाखालि मोनसे खामखांबाय आङो माबानि नामाव बिश्वकर्मानि नामाव। नोंथाङा मेथाइ रोजाबनाय जिउआव बेबायदि मुंदांखा सिंगारफोरखौहाय लोगो मोनबोदों। दा नोंथांनिफ्राय आं मिथिनो लुबैदों जे नोंथाङा ब्रिगु कायसाप आरो बिदिनो सासे आर्टिस्ट कमेडियान आर्टिस्ट बिपुल राभा बिथांमोनखौ नोंथाङा बोरैहै लोगो मोनबोनाय बिनि सायाव नोंथाङा फोरमायना होनो हागोन नामा? खुलुमबाय रायजोफोर। बेखौ आंथ' आनान गसाइ बा इसोरनि अननाय होनना बुंनांसिगोन, जायखौ आं सानफेराखैमोन। नैबिदि हिसाबै
बिरग केशब कुसुम कैलास बिथांमोनजों आं प्रग्राम खालामफाबाय थानो मोनो मालाबा मालाबा इसोरनि अननायाव आनान गसाइनि अननायाव बोरै बोरै आङो बिथांमोनजों एक्सिडेन्ट जायो आं गावनो मोना आरोखि बिपुल राभाया आंखौ लिङो जोंनि ट्राइबेल हिसाबै बिथाङा टप 10 आव दङ जोंनि बर' हारि आरो राभा जोंनि ट्राइबेल जोंनि जेसेबां दङ बिथाङानो बर्तमान केटच खालामबाय थागासिनो दङ खाफ्लां थैनायनि उनाव दायो आंनि गोदान मेथाइ फैगासिनो दङ मा कसम होननाय रायजोफोर मा कसम माने आइनि साखि झारखान्डनिफ्राय लाबोगोन आं बर'लेण्डआव थारमाने जोंनि मानसिफ्रा फेसबुक वाट्सएपआव गोसोथोलायबायल' थायो अनलिफोर आदसा दायो जों बिथांनिफ्राय मिथिनो मोन्दों जे बिथाङा मोनसे आदिबासि मेथाइ रिलिज खालामगासिनो दङ बिथांनि मेथाइआ रेडि जाबाय रिलिज जानोसो बाखि दङ दायो बे मेथाइखौ मोननै लाइन रोजाबनानै जोंनो खोनासंनो हागोन नामा? हागोन आदा रायजोफोर नोंथांमोना खोनासंदो आंनि नैबे गोदान मेथाइखौ मा कसम তোকে মই আপন বানাবো মা কসম তোকে মই শাদি করবো তোর বাবা মাই নাই দিলে তোর দাদা বহিন নাই দিলে लेके भागायाबो मोरे गोरी रे गोरी रे गोरी झारखंड से उदालगुड़ी में झारखंड से बीटीआर में थारैनो जोङो मिथिबाय बिथाङा सासे मोजां मेथाइ रोजाबगिरि सासे सिंगार जों आसा खालामो बिथाङा बिदिनो इयुनावबो आवगायलांबाय थानो हागोन आरो सासे मोजां जोंनि जायगानिफ्राय मेथाइ खनगिरि जानो हागोन बेखौनो जोङो बिथांनिसिम उइसेस बावनाय थाबाय स' बिथांखौ आंनि चेनेलाव बेबायदि गावनि बेसेन गोसा समखौ एगारनोबाबो जोंनो होनायनि थाखाय नोंथांनिसिम साबायखर बावनाय थाबाय लोगोफोर जायफ्रा आंनि चेनेलखौ नायनानै मोजां मोनबाय अननानै साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे बेल आइकनाव थुदो जाहाथे नोंथांमोना आंनि गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामनायनि नटिफिकेसनखौ मोनगोन गोजोन्थों खुलुमबाय